मैया समफोरनि जुब जुब अखा हानानै दालां बानो आरो गोबां मानसिफोरनि खहा खालामनाया मिथि नार्जारिनि निस्सय बे मोनसे दुखुनि मोदै। नाथाय दिनै ओरैबायदि ख्रं ख्रं सान्दुं दुंनाय, थानो हायै बायदि बिखुं बेरलाबलायनाय, ना गोरान फोराननाय बायदि गोसा थिं सान्दुं दुंनाया मिथिंगानि रागा होननानै जोंनिसिम खौरां सफैदों। लोगोफोर, दायो आं नोंथांमोननि गेजेराव सिगांनिफ्रायनो भिडिअ लाबोबाय थादों जोंनि बैग्रि आबादनि सोमोन्दै। जोङो बैग्रिखौ माबायदि गायदों बिगिनिंनिफ्राय लानानै जाजेननायनिफ्राय लानानै आं नोंथांमोन देखायबाय। दिनैहाय गोबां अखा हानानै दिनैहाय एसे सान्दुं दुंबाय। जों एसे बिलाइफोरखौ एसे एम्फौफोर जालाबायदों, बेखायनो जोङो एसे एम्फौ खारनायनि माखासे स्प्रेफोर जोङो होनो रेडि जादों। स' बेनोसै लोगोफोर, सोर मिथिबावनो गैयिनि खाफाल। जेब्ला गोदो बै समाव जोंनि बिमा बिफाफ्रा मोजां फरायबाबा होनोबा जोङो थांखु बिरि लानानै हाग्रा थांनानै खाखोमानानै सोबग्रा, स्कुलाव थां होनना बुङोब्ला बबेबा बेलेगनि लामा दथायाव थानानै मालायनि बारि बागानाव थांनानै थालिर खावना जाग्रा, बिनि साजाया बेनो गाइस। दा नायनो इसिबां सान्दुङाव 20 केजि थिंखि दै लानानै स्प्रे होनांदों मोजां फरायनो थाखाय। मालाय लोगोफ्रा नाहर हनै मोजां साख्रि लानानै एसि कार सिङाव बिन्दास थांलाय फैलाय अफिसाव, जोंहा नायदो नै बिसिबां खस्थ'। दा देरबोनाय बिसिबां गथ'फोर नानो बाबुमोन, नोंसोरबो मोजां फराय, मोजां फरायब्ला नै मोजां फरायनायनि साजाया बेनो। आयदै दा मा खालामबावनो, बैसोआबो बाबेनबाय। दा दुखु मोननानै फरायबावनो सानबाबो जाले। नै बेनोसै लोगोफोर जोंनि बैग्रि, जोङो जि बैग्रि बेजों लोगोसे बानलु, बिनिफ्राय अदासि जोङो गायदों होननानै आङो बै समाव भिडिअ आपडेट होदोंमोन। नाथाय आं गोबावसैमोन भिडिअ लाबोयैया। दा आंनि आबादाव एसे जोङो मुलि होदलाबायदों, स' आं देखायगासिनो दङ। आरो माखासे मानसिफ्रा बुंदोंमोन आंबो गायदों आदा माबायदि जाखो, सोरबा बुंहरदों माबायदि बिबार बारबायना बाराखै सोंहरदों। नाथाय बिबार बारथ'वाखै, दा देरबाय आरो एसे एनै। बेनो लोगोफोर, नै जों दा एसे स्प्रे होनि, नायबाय थाबानो जाबाय। बाबुमोन जारौमोन खस्थ' मोनो, आबादारिनि खामानिया बिराद खस्थ'। नोंसोरबो मोजां फराय, सम मोननायाव मोजां फराय, मोजां सोलोंथाइ ला, फां फुं दा खालाम, निसा बेसाद दाजा, जेब्लायबो बिमा बिफानि बोसोन ला, स्कुल थिनहरबा थां, नङाबा आं बायदि जागोनबो। आं बिमा बिफा थिनहरबा खारखोमाग्रा, बिनि साजाखौ मोनबाय नै इसिबां सान्दुं। बे सान्दुङाव ना गोरान फोरानजानाय बायदि मुलि सारनांगौ। ओंखायनो बिदि खस्थ' मोनै बायदि मोजाङै फरायनि साजाया बेनो। मोजां फराय। दायो आं खामानिया जोब्बाय, दायो थांनोसै। थांनानै एसे दै गुसु दैयाव जाफाव कामेहारा एन्ड दा मंकि दालाय ज्राव होनाय बायदि दैयाव ज्राव हैनोसै आरो ना। बिराद गरम। दाख्लैफोर अखा हानायजों न' सिङाव दुंब्रुद उन्दुबाय थाबाय, न'आव थाबाय थाबाय। दायो सान्दुंखौ मानो सहायनो हागोन हाया मोनलायबाय। नैबे माथा बिखायसे खर'बो सालायलांबाय। दायो जोबथ'बाय। आरो आंनि भिडिअ आपडेट आं जाजेननायनिफ्राय नोंथांमोननो देखायदोंमोन। गायजेननायनिफ्राय दिनैसिमनि गेजेराव बैग्रि आरो बानलुनि अबस्थाया बेखिनि जानानै दङ। दा जायहा थांबाय आसा खालामबाय बेखौहाय मोनखासिगोन बा मोनगोन होननानै आसा खालामखाबाय। आरो माखासेया फिथाइ गोरलै थाइजेनबाय। जेखिजाया मानो जेरै गायदों एरै मोनसिगोन, जों बेखौ हमनानै लाबाय। स' लोगोफोर, जेब्ला थाइगोन बिबार बारगोन अब्ला आं नोंथांमोननो देखायबावगोन। बेनिफ्राय सोर गायखो बा
आंनि भिउवार्सफोरनि गेजेराव सोरबा जुदि गायदोंब्ला प्लिज कमेन्ट खालामदो बेनिफ्राय माबायदि जाखो बेसे गिदिर देरखो आंनो खोन्थाहरदो बेनोसै लोगोफोर बिदिरालाय माथो थांनोसै गरमबो बारा जाबाय थांनानै दंफां सायख्लुमाव जिरायनायसै फेसबुक नायनोसै सरि आं फेसबुक नायला आङो फेसबुक नायनाय बन्द खालामबाय माने फेसबुक नायबानो खालि भाइरेलनो मानो सोरबा मैदेरनो मिथिंगानो रिसिमानो बायदि बायदिखायनो आं नायनो बाबाय फेसबुक नायले थानानै आराम जिरायनानै जुइस लोंनानै थुमफ्ला उन्दुनायसै बाय लोगोफोर बेखिनि नेक्स्ट भिडिअ थाबै लोगो मोनफिनगोन नेनानै थाबाय बायसै बिदिब्ला